सेंट्रल यूनिवर्सिटीनि थाखाय तेजपुर सेंट्रल यूनिवर्सिटीनो दायित्व होदोंमोन सेंट्रल गभर्नमेन्टआ आरो बिथांमोना हा नागिरदोंमोन नाथाय बड'लेण्डनिफ्राय रावबो बेखौ गुरुत्व लायाखिसै राजखान्थियावनो बयबो हाबफाजोबोब्लाथ' गावजों गाव नांलायनायजोंनो समा थांबाय थागोन जोंना गासै बर'नि आफादफ्रा एसे राजखान्थिनि फारसे लोरबांथि थानानै मुक्त जानो हायैयाव जोंनि खामानिया आवगायाखै बिश्वजित दैमारि सारा बिटिआर एकर्डआव जानाय दफाफोरखौ लानानै जेब्ला एनडिए सरकार दागोन बिथांमोना अब्ला बिथांमोना मा होनदों मावफुंनायनि खोथा बुंदों नाथाय रायजो राजाफोरा बा सोरबा दैदेनगिरिफोरा जायफोर सागानगिरि दंमोन एनडिएनिबो सागानगिरि दङमोन न' डाउट रायजो राजानि जौगानायनि थाखाय खामानिखौ मावलांगोन होननानै फोरमायदों भिडिअनि गेजेरजों नुनो मोनगोन नोंथांमोना नाथाय बेयाव फंसे खोथा नाथाय सोरबा बिटिआर एकर्डखौ मोजां मोनदों सोरबा गाज्रि मोनदों अब्लाबो जेब्ला एकर्डआ जाबाय सोंखारिलायनानै जोङो जेबो मोनला जानानै थांबाय जेब्ला दा बेखौनो फोरमायदों जे सारा एकर्डआ जाबाय जेब्ला बै एकर्डनि खामानिफोरखौ मावफुंनाय खोथाखौ सारा फोरमायदों बे मोजां इनिसिएटिभ लादों सारा जाबाय जेब्ला खामानिफोरखौ मावलांनांगोन बेजों लोगोसे मैयायो खौरां मेलनि गेजेरजों दिपेन बर' सारा उदालगुरि समस्थियाव जेननानै बिथाङा फंसे खोथाखौ फोरमायदों जे रायजो राजानि गेजेराव जोंनि माबाफोर बुजा-बुजि बा माबाफोर रायजो राजानि गेजेराव थालांदों जायनि जाहोनाव इउपिपिएलआ बा बिथाङा दिपेन बर' सारा जेननांदों बे खोथाखौ सारा मोजाङै फोरमायदों स' नंगौ मोनसे राजखान्थि हान्जाखौ जेब्ला दैदेननांगोन बा राजखान्थियाव जेब्ला हाबदों मानि थाखाय मा जादों बेफोरखौ एनालाइज खालामनाया गोनांथि स' जियानो जाया मानो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबा बिश्वजित दैमारि सारा मा खोथाफोरखौ फोरमायखौ नुनो मोनगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय इउपिपिएल गैयाबाबो जोंनि दानि एनडिए सरकारा बर' गोरोबथायाव जेफोर माखासे बाथ्राफोरखौ बुंदोंमोन बेफोरखौ मावगोन खारन बे रायजो राजानि सोरबा दैदेनगिरिनि नङा बे सुरेनसा दिनै सरकारा बबेबा कलेज प्रभिन्सियेसननि खोथा बुंदों स्कुल प्रभिन्सियेसननि खोथा बुंदों बबेबा गोदान इनस्टिट्यूट गायसननायनि खोथा बुंदों इउनिभार्सिटि गायसननायनि खोथा बुंदों बर' रायजो राजाखौ लानानै लिडारखौ नङा रायजो राजाफ्रा जिहेथु सोमावसारदों लिडाराथ' दैदेनदोंल'सो आरो थांनाय 5 बोसोरावनो जागौमोन बेफोरखौ मावनो हायाखिसै सेंट्रेल यूनिवर्सिटीनि थाखाय तेजपुर सेंट्रल यूनिवर्सिटीनो दायित्व होदोंमोन सेंट्रल गभर्नमेन्टआ आरो बिथांमोना हा नागिरदोंमोन नाथाय बड'लेण्डनिफ्राय रावबो बेखौ गुरुत्व लायाखिसै आरो हा होनो हायैनि सेंट्रल यूनिवर्सिटीया दा थाबथानानै दङ बिथांमोना आरम्भ खालामनो नागिरबायमोन माखासे डिपार्टमेन्टखौ खुलिनानै दा बेखौ जोङो दिनै एनडिए सरकार हिसाबै बेफोरखौ जों खालामलांगोन आरो मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङानो गासिबो बेबायदि माखासे गोनां खोथा होनाय सरकारा सेन्ट्रेला बे खामानिफोरखौ मावफुंगोन गतिके बेवहाय बर' रायजो राजाफ्रा जेबो साननांगौ गिनांगौ गैया आरो बिथांमोना बयबो हाग्रामा महिलारि बिथांजों थाफानांगौ मदद होनांगौ बिथांमोनाबो एडभाइस होनांगौ गासैबो जे राजखान्थि खालामनो गोनांथि गैया राजखान्थिखौ राजखान्थिगिरिफ्रा खालामगोन जायफ्रा एमएलए गेलेनो लुगैयो एमएलए जानो लुगैयो बिसोर खालामगोन राजखान्थि नाथाय बर'नि दैदेनगिरि रायजो राजा बर'नि सानसुमै बिथांमोनहा बर'नि बेफोर गोरोबथानि बाथ्राफोरखौ जायखि पार्टियानो जायाथों मानो बिनि दैदेनगिरिफोरनो सोरबा मन्थ्रि जाबा मन्थ्रिनो दा मानव गेदेर हाग्रामा महिलारियानो बड'लेण्डनि बिगोमासिब बिथाङासो मावगोन ओंखायनो बिथांनि खाथियाव फैनांगौ बिथांनो फोरमायनांगौ बोसोन होनांगौ गतिके राजखान्थियावनो बयबो हाबफाजोबोब्लाथ' गावजों गाव नांलायनायजोंनो समा थांबाय थागोन आरो जोंनि गोरोबथायाव मोननांगौ खामानिया मावनांगौ खामानिया थालांबाय थागोन ओंखायनो बर'फ्रा दा जि गोरोबथा दं बे गोरोबथाखौ बोरैहाय मावफुंनो हायो गतिके खालि बेवहाय एबसुनि दैदेनगिरि बा सोरबा इउपिपिएलनि दैदेनगिरि बिनि सायावल' लामा नायबाय थाबा जाया खारन दा अपोजिसन जाबाय हयथ' इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा हयथ' हाग्रामा मानव गेदेर बिथांनि खाथियाव फैनाय नङा आरो हयथ' हिमन्त बिश्व शर्मा मानव गेदेर बिथांनि खाथियाव थांनाय नङा अब्ला बे बर' गोरोबथाखौ बिसिनि सायाव सोनारब्ला बोरैहाय मावफुंजानो ओंखायनो बर' गोरोबथानि बाथ्राखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद बा बेबायदिनो सोरबा बर' थुनलाइ आफाद जायफ्रा बेजों सोमोन्दो थानाय बिथांमोना गभर्नमेन्टखौ बुंनांगोन खावलायनांगोन हाग्रामा बिथांखौ बुंनांगोन हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ बुंनांगोन आरो जोंखौबो बुंनांगोन अब्ला बे बाथ्राफोरखौ जोङो मानव गेदेर शिब हाग्रामा महिलारि आरो हिमन्त बिश्व शर्मा मानव गेदेर बिथांजों रायज्लायनानै जों बेफोर खामानिखौ मावलांनो हागोन आरो नाथाय दा जोंना गासै बर'नि आफादफ्रा एसे राजखान्थिनि फारसे लोरबांथि थानानै मुक्त जानो हायैयाव जोंनि खामानिया आवगायाखै ओंखायनो जोंनि खामानिया आवगायनांगौ
आरो जोंनि खामानिया आवगायनांगौब्ला गासै बर'नि जिथु माहारियारि गौथुमफोर दं आफादफोर दं बे आफादफ्रा गावखौनो गाव राजखान्थिनिफ्राय उदां खालामनानै जायनो पावाराव थायाथों मानो बिनि खाथियाव थांनानै बिथांमोना बे जेंनाफोरखौ समाधान खालामनायनि रायलायनांगौ बिथांमोनखौ बुजायनांगौ बिथांमोनखौ नारसिननांगौ आरो अब्लासो बर' गोरोबथाल' नङा बर'नि गासै खामानियानो जाफुंलांगोन जोंहा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआबो 1986 मायथाइयाव एबसुनि माने प्रेसिडेन्ट जाखांनायनि उनाव जेरा बड'लेण्डनि सोमावसारो अब्ला गासै राजखान्थि हान्जाखौ बुंदोंमोन नोंथांमोना जोंजों थाफानो नाङा आरो थाफायोबा राजखान्थि हान्जाखौ गारनानै थाफा खारन जों खुनु राजखान्थि हान्जाजों लोगो जानो हाया मोनसेजों लोगो जाबा मोनसेया गाज्रि मोनो ओंखायनो जोंहा हारिनि थाखाय मावलांनांगौ आरो नोंस्रा राजखान्थि खालामनोबा खालामबाय था खिन्थु जोंखौ डिस्टार्ब खालामनो नाङा आरो जों थानो लुगैदोंब्ला BPSC आव बयबो जइन जाफैबानो जाबाय आरो बिनि उनाव बयबो राजखान्थि गारनानै BPSC आव जइन जादोंमोन मानाव गेदेर उरखाव गोरा ब्रह्म बिथांनि दैदेननायाव उरखाव गोरा ब्रह्म बिथाङाबो बे थांखिखौ लादोंमोन जे बिथाङा खुनु BPP प्रेमसिं ब्रह्म BPP सानसुमा खुंगुर बैसोमुतारि PDF माने बेफोरबायदि राजखान्थि हान्जा दङमोन जोंहा 1962 मायथाइनिफ्राय बेफोर बिराद गोख्रों राजखान्थि हान्जामोन नाथाय मानाव गेदेर उरखाव गोरा ब्रह्म आं बिथांनि एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारिमोन बिथाङा थाल्ला थुल्ला बुंना होदोंमोन जे जों खुनु राजखान्थि हान्जाखौ सापर्ट खालामनो हाया जायनि थाखाय प्रेमसिं ब्रह्म मानाव गेदेर बिथाङा कंग्रेसाव जइन जादोंमोन आरो सानसुमा खुंगुर बैसोमुतारि बिथाङाबो गारनानै दोनदोंमोन बिनि उनाव बिथाङा फैनानै MP जादोंमोन आरो PDFआबो बिथांमोना माने माबा खालामनो हायाखैमोन आरो PDFखौ गारनानै मानसिफ्रा मानाव गेदेर उरखाव गोरा ब्रह्म बिथांनि दैदेननाय नैथि खेबनि जिथु बड'लेण्डनि सोमावसारनाय बेवहाय बयबो बाहागो लादोंमोन गतिके बेजोंसो जाफुंसारदों नाथाय जुदि सोरबा चिफ जानानै थानायखौनो गाज्रि मोनना रायबाय थायोबा सोरबा मन्थ्रि जानायखौनो रायबाय थायोब्ला सोरबा चिफ मिनिस्टार मानाव गेदेर हिमन्त बिश्व शर्मायानो सरकार सलायबाय थादों बेसो मावनांगौ बेखौनो जुदि गाज्रि मोननानै बिथांनि खाथियाव थाङा बिथांखौ लोगो हमा होनोब्ला अब्ला नाथाय जोंनि जेंनाया बिदिनो थाबाय थागोन ओंखायनो बिनिफ्राय राजखान्थिनिफ्राय उदां जानांगौ जोंनि माने माहारियारि आफादफ्रा आरो